Gaza burned and billowed as Israeli airstrikes hit. आं दिनै मानि सायाव भिडिअ लाबोगोन नोंथांमोना थामिल एबा टाइटेल लानानै एसेबाबो बुजिखाबाय जानो हागौ माने नोंथांमोनाबो ससियेल मिडियायाव नुखाबाय जानो हागौ आंबो नुदोंब्लाबो आं बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबोद नायलां जायफ्रा आंनि भिडिअखौ नायग्रा नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनाय नोंथांमोना मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव आरो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो दाबाव आं बेखिनि नोंथांमोननो दिनैनि गोदान भिडिअखौ आं बेखिनि लाबोनाय जाबाय नोंथांमोना जोबोद नायलां आं मानि सायाव भिडिअ लाबोदों दिनै मानि सायावहाय भिडिअ लाबोदों बा मा खारनै आं भिडिअ लाबोदों नोंथांमोना एसेबाबो बुजिखाबाय जानो हागौ दिनै नोंथांमोना ससियेल मिडियाफ्राव नुखादों मानि बे संसारा मा जाबोगासिनो दङ बोथोरा मा जाबोगासिनो दङ दिनै इजराइलजों फिलिस्टिनजों दिनै दावहा जागासिनो दङ थामथि दावहा दिनै बे दावहाया जोबनो थांलिया दिनै फिलिस्टिना इजराइलखौ गावगोनायखाय दिनै इजराइलाबो दिनै फिलिस्टिनफोरखौ ओरैबायदियै मोस्रोमफोरबायदिल' बिसोरो उरायहोजोबबाय बेखायनो जायफ्रा आंनि भिडिअखौ नायदों नोंथांमोना जोबजासे एसेब्लाबो बुजिखाबाय जानो हागौ नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां आं बेखिनि भिडिअ लाबोनाय जाबाय Gaza burned and billowed as Israeli airstrikes hit cars, factories, and homes in the Palestinian territory. In return, hundreds of rockets fired by Palestinian Hamas militants streaked out toward Israel. In a major escalation tonight, many were aimed at Tel Aviv, where residents scrambled for shelter. Earlier in Gaza, a 13-story residential tower teetered, then collapsed amid black smoke. Residents were warned to leave by text messages from Israel as the Israeli army said it was targeting Hamas offices in the complex. There were no reports. Lwgwpwr, दिनैनि गोदान भिडिअआव नोंथांमोना माबायदि मोनखो नोंथांमोना मोजां मोनोब्ला मोनसे लाइक खालामदो शेयार खालामदो आरो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन आं बेखिनि भिडिअ लाबोनाय जाबाय नोंथांमोनखौ जय बर' हारिनि गोजोननाय जाथों थेंक इउ भेरि माच